दायो आइलाब बङाइगावआव थांनायदो आरोखि ना फेक्ट'रियाव दङ दायो सालायगासिनो सिख्लाफोर नुयो नुवा नायनोसै आरोखि स' बिदिब्ला लोगोआवथ' सिख्ला गैया नै दामब्रासो दङ दामब्रासो दं बेयावनो बेरायलाबायनानै थांसै आरोखि ना दुखुनांथावसो फैब्लाबो दानसेल' बेरायनो मोनो माने खामानि मावला दोङो मावग्राफ्रा 1 थारिखनिफ्रायसो खुलियो जाहैदों होमब्लाबो पारमिसन लानानै जोङो दसे बेरायनायसै आरोखि ना बेयावनो सर्टनो आरोखि जोङो दासो फोसाबगासिनो दङ थामामनो नै जायगाफ्रा बिदि आरोखि ना दासो बेरायगासिनो दङलै दासो जागासिनो दङ ना नै बानायगासिनो दङ बेयावनो दानसे बेरायनो थांसै आरोखि ना नायलांबाय थादो सब बिदिब्ला नायलांबाय थादो जोबोद मोजां बानायना दोनदों सेसा बियो सेसा राबिट स' बिदिब्ला नै आं गाखोनो नागिरनाय गारिया नै थांगासिनो दङ ड्राइभारा नुगासिनो दङ गैया नै सिखारा जों होमबाबो गाखोनो गंसे सहैसोलै गथाय गाखोनायसै आं गंसे सहैसो गाखोनोसै होमबाबो जोंनावथ' रावबो गैखाया नागिरनाया गाखोलाबाय थानायसै आङो स' बिदिब्ला नायलांबाय थादो मोनफैबायलै नै बङाइगाव